welcome to my channel. So नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायना बावहरबाय नायलाय आंनि रुमा मा अबस्था जाना दं नायजाया जिया नायलाय लोगो खनखायनि बियो नायजाला ओमफ्राय आं रुमखौ खननोसै साजों गाइखेर हैगोनसै लाबोगासिनो गाइखेर गोजा दौनाङानो दै एसे लागायनांगौनो उन्दैफोरनो दौबा बेखायनो लांगौ र' लोंजोबदे मामि दे मामि नावलाय लोंदो मा होनदो दे लोंदो देलाय लोंनाय मा दे सना लों होनदो दे लोंदो मा दे लोंदो सना लोंदो गाइखेरखौनो लोंनो बायो बियो दै बुंबाय बियो जोंनि भारा दोननो थाखाय बानायनाय रुम नोंथांमोननोबो एसे देखायना होनोसै दिनै मालाबाबो देखायनाय जाफेराखै सोरबाफोर थानोबा थाफैनो हागोन बिजनी मोटारायाव सोरबाफोर भारानि थाखाय रुम नागिरदोंबा थाफैनो हागोन नैबे किटचेनाबो न' सिङावनो टेप होनानै होखादों बिसना गंसे टेबोल गंसे सियार गंसे होदों बेयावबो रुम मोनसे दा आङो रुमाव फैफिनबाय ओमफ्राय दा आद्रा थानाय खामानिखौ मावना लानोसै ओमफ्राय नै फिसाजोखौबो मोनफाबाय बेखौ दरसेबो हारसिं दोनजाला हासिबलायनांगौ आं आङो फिसाजोखौ थुखैनोसै मैया थुखैजायाखै दिनै फुङावनो थुखैनानै होनोसै नै आयाना दिनै ओंख्रिया मैथाजों ना जागोन बायदि मोनखाबाय आं ना नुनायखाय ना सिंगिजों माबा मैथाजों ना जायो गोबाव जाबाय ओइखौ मैथाजों जानोसै आलु फिसाजोनो दै रेडि खालामबाय फिसाजोआ ना लावदों दे ओमफ्राय फिसाजो हायाव गेलेगासिनो नै गथ'ना गाइखेर गोलैनाया बिखायाव गोजा जालायबाय गाइखेरखौनो लोङा इयो जि खस्थ' हारसिं थुखैबाय आं दिनै मामिखौ जाथारा बेजों जि दुस्थ'खा दिनैसो हारसिं थुखैफेरबाय खाथिनि बिबौआ लांफैबाय ओमफ्राय आं दा दुगैनोसै आंबो A few moments later लोगोफोर आं दुगैनानै फैबाय ओमफ्राय दा एसे खानाय फोराननानै ओंखाम संनोसै टाइमबो जाबाय ओंखाम संनो
संहैनोसैलाय एबार सानसुनि मैथा ओंख्रि संसै नैबे नाजों नाखौ होजोबनो ना खावसे दोननो साहाबो फुदुंबाय ओंखाम उखैबायनो हाया ओमफ्राय साहा लोंबावनो बिबाय साहायानो खननै खनथाम लोंनाय जायो जोंहा खननैयाथ' जाखायो फुंनि बेलासिनि थाखाय ओमफ्राय आरो सानसुआवबो एखमबा खनब्रैसो जायो लोंबाय आरो ओंखाम उखैबाथाय आरो सोरबा फैबावदो आरो लोंबावनोसै ओमफ्राय ना एवखांबाय दानि एवबावनोसै गोरान ना एग्लिनाय बाथोन दा टाइमल' रासो कीर्तिया बाइक गाखोदों बिराद गारिनि जों बियो नालाय हनै खुसियानो लाजाया थगायलायो फैदा मामि फैगोन आंना ओंख्रिया मोनखांबाय ओमफ्राय आं दा आलु भाजा एवबावबाय मैथा ओंख्रिबाथाय आङो एसे भाजाफोर जानो लुबैदेरो आरो बेलेग ओंख्रि बेलेग भाजाफोर जाफानो लुबैबावो मैथा ओंख्रि भाजा फिसाजोआ उन्दुगासिनो ब्लार नुगासिनो बे केमेराया मा जादोंथाय बा थुफ्लांनानै लाबाय नामा आङो दिनै जि लेट उन्दुबाय आंना 10थासोआवनो उन्दुयोमोन बियो ओमफ्राय दिनैहाय लेट जाबाय आं उन्दुनो ओंखारनायावनो बोखांनानै थुखैबायना उन्दुनो नागिरबायमोन बियो ओमफ्राय आङो थुखैखानोसै होननानै थुखैबाय ओमफ्रायो मेगना गाबायना ओमफ्राय दसे जि गोबाव गेलेबाय ओमफ्रायसो दा उन्दुबाय A few moments later. दा आं ओंखाम जानोसै दिनै आं ओंखामखौ रुमावसो लाबोबाय नै फिसाजोआ आरो माबा खालामगासिनो जाथ'वा आङो नानिया जाबाय बियो बेयाव डाइनिं रुमावनो जाबाय आं इसिङाव लाबोबाय दुस्थु जाबाय बेखौ दसेबो हारसिं दोनजाबाय